र' साखिनायनि आं एसे मावना होनि एसे बानलु सिब्र डेन्जार गोसाखा बानलु सिब्रआ अदाबानो लेथ्रा नुस्राबाय नै आं मैया लिरासैना माने आं बिस्थिबार बा सानफ्रोमबो लिरोमोन आरोना सप्तायाव ओमफ्रायो मैया बानानै लिरासै आङो दुगालायबाय ओमफ्राय आङो दिनै दाउ बेदर एवनो नागिरदों माने संनो नागिरदों आरोना आङो पियासखौ एवथ्रमग्रोबाय दाउ बेदर एवगोन आङो नै बेखौजा आलु हानानै लाखाबाय ओमफ्राय नै दाउ बेदरानो लकेल चिकेन माने बिगुरखौ खुदोंसो जोंना बसा साफा नुदों आरोना नै दिनै जानोसै लकेल दाउखौ दायो आं बेदरखौ होनोसै नै पियासा जाबाय संख्रि एसे होना लानोसै आङो खामथाबि बायदि हालदै होनोसैहाय खामथाबजोब्बाय आंना ओंख्रिया आयौ हाबाब दाउ बेदरा खामथाबजोब्बाय संनोनो रोङा ओंख्रिया आलुखौ होना लानोसैहाय जानला मोनला संखायो आंना This is the hampe. The hampe is chicken curry बानायो बेखौ जिराखौबो बानलुखौबो सामब्राम गुफुरखौबो मिक्स खालामजोबखाबाय गोथाव जायोना जाया नायनोसै आङो दिनै लकेल दाउजों आलुजों संदों आरोना हाम्फेया बरिया जानोबा सोरबा मानसिफ्रा आंनि संनायखौ खामथाबबाय अराव संनायालाय बिदिनो जाखायो मालायफोरनि बायदि स्टेन्डार्ड जोंना गेसाव संबाय थायाना सानफ्रोमबो गैगा रोङियालाय जेसेबां गेसखौ बाहायो ना बेखायनो बनानो मेरलाखा नालाय गामियारि नालाय गैला आरो जोंनिया अरावनो अरदाबावनो अरदाब बुलायलायनायनि ओंख्रिबाबो माने टेस्टि जाखायो जेबाबो साननो रोंखाया गन्थं गोदोलायनो जाखांसै दाना जोलायनां खनसे र' साननो रोंना रोङा दासिमबो मोना नोंनि ओंख्रि संनाया हो माला मोनजानांगौ बोरलाय आलुआबो आयु जि गिदिरखा बेबायदि आलुखौ होगोन आं नोंनो सोलोंनो आलुखौ नोंहालाय आलु जानो मोजां मोनखायो माथो आलुआ रुइबायलै माथो मोनखांसिगोन ना दे गोख्रै बेदरबाथाय माला मोनजागोन जाथारो आंहा बिबुफ्रानो लावथाबजोबथारो जाया बा दनिसकियासो जाग्रोबायलै मालाय मा ओंख्रि मामा अनला हा मा ओंख्रिलै अनला नै दद' नै हरलाय बेयो खुरै गंसे हरलाय आंनो बेदरखौ गावनाव रुनो रोंलाथारदों ओमफ्राय नै किं चिलि बानलु सिब्र बांसिन जाथारदों नायदो बैयाव नायदो नै आंबो होख्लायनोसै लकेल दाउजों आलु ओमफ्राय बानलु सिब्र लाखाबाय नैबे खावसे जाखावनि र' नायलाय फिसाजोआबो माबायदि गोहायना होनो रोंलायथारो दे बुरजा होथार दे रोंमारबायथ' दनिसकिया एसे फैदों दा आयौ फैबावदोंसो गोलैनो मामानो हरदों मामानो हरलाय बुरजा जागोन बियो मामानो हो दे
जाया आंनो दानो नोंनि मावनायखौ Ayo. जाबाय Mama आखाइजोंबो खालायनो र' साखिनायनि आं एसे मावना होनि एसे बे जोंथिं मानो फसुआसै होनबा नों बानलु सिब्र' bukan gue sama ngapa dah apa देन्जार गोसाखा बानलु सिब्र'आ ओंख्रिया बारा ल'खदां संख्रि बिनि होनांगौसो बेखौ जमायाव आद्रानो सासेल' जानांगौ होजानाय नङादां बांद्राय आरो गोथाव मोनजायोलै गोसाबाबो बानलु सिब्र'खौ लकेल दाउ मा जानो चिकेन लेग पिस बेसेबां जानो